Hi logoफोर, welcome to my second vlog. So logoफोर, नोंथांमोना माबोरै दं? आंबो मोजाङैनो दं. So लोगोफोर, दिनै आं कलेजाव थांनो नागिरदों. नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनोसै. So नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफादो. बिदिबाथ'। So लोगोफोर, दायो आं गारिनि फैबाय आरोना. आं गारिनि फैनायजों आरोना. आंनो फैगौ गारिया. आं गाखोग्रोनोसै आरोना. बिनि उनाव गाखोखांनायनि उनाव नोंथांमोनखौ लोगो हमफिननोसै. So लोगोफोर, जों दायो कलेजाव सफैबाय आरोना. So माखासे मानसिफोरानो इन्डिपेन्डेन्स डेनि फिरफिला लानानै फट' लागासिनो, फट' साफायगासिनो. जोंबो लोगोजों आंजोंहाय खामानि दंमोन नालाय मोनसे फिसानो, बिनि थाखाय जों कलेजाव थांदोंमोन आरोना. जोंनि कलेजा बेनो लोगोफोर, नोंथांमोना नायदो. So जा हायो आं एसे देखायलांनोसै नोंथांमोननो. दायो माखासे मानसिफोरा क्लास दंमोन, सोरहाबा गैया, सोरहाबा दायो एडमिसन जागासिनो दंमोन. एडमिसन सोलिबाय थानायखाय बहुत मानसि दंमोन आरोना कलेजावहाय दिनैहाय. So लोगोफोर, जों दायो फर्म लानानैहाय कलेज सिङाव हाबबोबाय आरोना. अनलाइननिफ्राय फर्म लानानै दायो सारमोननो साबमिट होनो थाखाय. So लोगोफोर, जोंना खामानिया दासो जोबदों आरोना. कलेजनि खामानिया दायो रावबो गैलामोन आरोना. थांजोब्बायमोन, बेलासिगुलायबाय. टिचारफोर ओमफ्राय जोंल'सैमोन आरोना. So दायो लोगोफोरा माने फट' लागासिनो. दायो थांनोसै होननानै एसे फट' लानोसै होननानै फट' लागासिनो दंमोन आरोना बिसोरो. So आंखौ भिडिअ बानायनाय नुनानै बिसोरो होनदोंमोन आरोना आंखौ भिडिअखौ लानाङा होननानै. So आं लाबाय. दायो न'आव थांनोसै लोगोफोर. जोंनाबो खामानिया जोब्बाय नालाय. So नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बिदिबा. बाय बाय.